ब्रैथि इन्टार कलेज इयुथ फेस्टिभेल 2026 हाबाफारि खुंफुंदों। कक्राझार बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव 1, 2, 3 आरो 4 मार्चसिम खुंफुंदों ब्रैथि इन्टार कलेज इयुथ फेस्टिभेल 2026 हाबाफारि। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय गासै गं 38था फरायसालिमाफोरनि फिरफिलाखौ बिरहोयो आरो दिनै हारिमुआरि हानजा सुनाय हाबाफारिखौ लायो। हाबाफारि बायदियै फिरफिलाखौ बिरहोयो हारिमुआरि हानजा सुनाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिनो भाइस चेन्सलर डक्टर बाबुलाल आहूजा आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनो एकाडेमि रेजिस्ट्रार डक्टर मन्जिल बसुमतारिया बाहागो लाना बेखेवना होयो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर प्रहलाद बसुमतारि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय प्रफेसारफोर आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिमानि फरायसाफोरा बाहागो लायो। बिथांमोनखौ साबायखर बावो दिनै फुंबिलियावनो फैनानै जोंनि बे 4th इयुथ फेस्टिभेल दिनैनिफ्राय जागायजेनबाय बेखौ कभारेजनि थाखायहाय दिनै जों मिथिगौ बड'लेण्ड इउनिभारसिटिया 2009 मायथाइयावनो बियो गायसनजादोंमोन आरो बे समनिफ्रायनो बड'लेण्ड इउनिभारसिटिया नाजाबाय थादों माब्रै जोंनि बे ओनसोलनि फरायसा फरायसुलिफोरनो जे स्कपफोरखौ होनांगौ बेखौ माब्रै होनो हागोन बे बिथिङाव नोजोर बोनानै नाजाबाय थादों आरो फैयै फैयै 2022 मायथाइयावहाय जोङो गिबि खेबनि थाखायहाय नैबे जेनाखि इयुथ फेस्टिभेल फार्स्ट इयुथ फेस्टिभेल गिबिसिन इयुथ फेस्टिभेल बड'लेण्ड इउनिभारसिटि बेखौ जों खुंजेनदों आरो जेब्लानाखि जों खुंजेनदोंमोन अब्ला जों नुनो मोन्दोंमोन जोंनि बाहागो लानायनि अनजिमाया एसे खममोन 27 कलेजेसफ्रा गिबिसिनथाराव बाहागो लादोंमोन दिनै बोसोर जों नायबाय थाबाय दा बोसोरब्रैयाव हाबबाय जोङो दा बोसोरब्रै हाबनाय लगे लगे दिनै नुबाय जोङो जोंनि बाहागो लानायनि अनजिमाया कलेजफोरनि अनजिमाया दिनै बांनायनिफ्राय बांलांबाय जोङो बेखौनो मिजिंथिदों जे फैबाय थानाय समाव आरोबाव जोंनि कलेजनि बाहागो लानायनि अनजिमाया बांलांबाय थागोन मानोना दिनैनि थारिखआव जों नायब्ला नुनो मोनो बड'लेण्ड इउनिभारसिटिया 65 एफिलिएटेड कलेजेसफोर दङ आरो जे बिथिङावहाय दिनै बादायलायनाय जानो थांगासिनो दं बे फेस्टिभेलनि गेजेरजोंहाय बे फेस्टिभेलनि गेजेरजों जे बादायलायनायफ्रा सिगां जानानै थांबाय बे बादायलायनायफ्राव जायफ्रा देरहासार जादोंमोन बिथांमोनखौ जोङो नेसनेल लेभेलाव थिनहरदोंमोन AIU आवहाय एस'सिएशन अफ इन्डियान इउनिभारसिटिस बाहाय बिथांमोना बाहागो लायदों आरो गासै बादायलायनायावनो बिथांमोना देरहासार जानानै फैनो हादों दिनै जोंनि बे देरहासार जानायखौ नुनानै बिसेसकरि हारिमुआरि बिथिङाव बेबायदिनो गेलेनाय बिथिङाव गासैयाव देरहासार जाबोनायखौ नुनानै दिनै एन्टायार नर्थ इस्टनि जेसेबांनाखि जोंनि फरायसालिमाफोर दङ जों जेला ज' जायो अब्ला बेखौ नुनानै बाख्नायो इभेन गभर्नराबो बुङो जे जोङो बिसेसकरि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जा कालचारेल बिथिं दङ बा गेम्स एन्ड स्पर्ट्स बिथिं दङ बे बिथिङाव बारा नायनो नाङा मानोना बिथांमोना मोजां बे बिथिङावहाय मोजां दिन्थिफुंनो हाबबाय थादों आरो फैबाय थानाय समाव साबसिननिफ्राय हामसिन दिन्थिलांगोन होननानै जों मिथिगौ होननानै बिथांमोना फोरमायबाय थायो जिखि जाया दिनैनि जे हाबाफारि जोङो बाहाय लादों दिनैनिफ्राय बे हाबाफारियाव जे आयदाफोरखौ दोननाय जादों बे आयदाफ्रा जोङो एस'सिएशन अफ इन्डियान इउनिभारसिटिसआव जे आयदाफोर थायो बे आयदाफोरखौ प्रग्रामाव सोनाय जादों जाहाथे जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा जायफ्रानाखि गुबुन कलेजनिफ्राय फैदों बिथांमोना मिथिलाङो माबे बिथिङावहाय नेसनेल लेभेलावहाय बादायलायनाया जायो बे आइडियाखौ होनो थाखाय इउनिभारसिटि लेभेलावहाय नैबे इयुथ फेस्टिभेलखौ खुंनाय जायो आरो बेहाय आं फोथायो जे जोंनि जाय फरायसाफ्रा दिनै बाहागो लानो थांदों बेनिफ्राय मोजां मोनसे मेसेजखौ लानानै थांगोन आरो बिथांमोना गावसिनि ओनसोलफ्राव गावसिनि कलेजफ्राव नैबादि आयदाफोरखौहाय बिसोरो जागायजेननो हागोन आरो बिनि गेजेरजोंनो बिथांमोना नैबादि बादायलायनायावहाय थाम थिम जानानै फैगोन जाहाथे जोंनि बादायलायनायनि स्टेन्डार्डआ आरोबाव गोजौसिनाव थाङो बेनि थाखायनो आङो थारैनो रंजानाय मोनदों दिनैहाय गोबां कलेजफ्रा फैदों कलेजफोर फैनायल' नङा ओमफ्राय गोबां गथ'फ्रा दिनैहाय बाहागो लानो फैदों आरो दिनै जायफ्रा फैदों बे गथ'फ्रा उन्दै डिग्री लेभेलाव फरायनाय बिथांमोना बेदि इउनिभारसिटि लेभेलाव थांनानै बाहागो लानायनि एक्सपिरियेन्स गैया बा अभिज्ञताफोर गैया नाथाय दिनै बे फेस्टिभेलनि गेजेरजों बिथांमोना मोजांथार खाबुखौ मोनदों माब्रै जोङो गोबां कलेजफोरनि गेजेराव बाहागो लानानै देरहासार जानो हायो बेबादि मोनसे साननायखौ लानानै फैदों बेनिखायनो आं सानो बेबादि मोनसे बादायलायनाय स्पिरिटआ जुदि थाबाय थायोबा हयथ' जोंनि बे ओनसोलावहाय जे जोंनि बादायलायनाय बिसेसकरि हारिमुआरि बिथिङाव बिदिनो लिरनाय बिथिङाव बेबायदिनो गेम्स एन्ड स्पर्ट्स गेलेनाय बिथिङाव गोबां आवगायनो हागोन होननानै आं फोथायो
बेखौनो आङो बे समाव बुंनो सानबाय आरो आं सानो जे थाबावनाय हाबाफारिफोर दङ दिनैनिफ्राय लानानै सानथाम जागोन बे गासै हाबाफारिया बयनिबो नाजानायजों गाहामथारै जालांगोन होननानै आं फोथायो आरो भारतावनो थांनांगौ जे बड'लेण्ड इउनिभारसिटिया दिनैहाय बेबादि 4th इउथ फेस्टिभेलखौ दिनैनिफ्राय खुंजेनबाय आरो बाहाय मोजां हाबाफारिया जाबाय थादों होननानै गभर्नमेंट मडेल डिग्री कॉलेज चिरां गभर्नमेंट मडेल डिग्री कॉलेज चिरां आं दानि जेनोखि गोदान सोलोंथाइ नीति जोंनि गेजेराव फैदों बाहाय बेनि इम्परटेन्सआ दिनै बारायबाय थादों मानो होननानै बुङोब्ला सिगांफ्रावहाय जों नुनो मोनोमोन गेम्स एन्ड स्पर्ट्स को कारिकुलार एक्टिभिटिसफोरखौहाय मोनसे फरायनायनि अनगायै मोनसे बाहागो होननानै लादोंमोन नाथाय दिनै बे को कारिकुलार एक्टिभिटिस गेम्स एन्ड स्पर्ट्स जिखियानो जाया मानो दिनै बेखौ सोलोंथाइनि मोनसे बाहागो हिसाबै कनसिडार खालामनो थिनदों बेनि थाखायनो आं सानो नैबादि बाहागो लानानै जाय फरायसा फरायसुलिफोरा देरहासार जालांगोन बिसोरनि लागैहाय जोङो कलेजफोरनिफ्रायहाय इसे नङाब्लाबो इसे मार्क्सफोरखौ जोङो बिसोरनो होनांगौ जाहाथे बे बादायलायनाया बांसिन गुरुत्व मोनो इम्परटेन्स मोनो बेखौनो आं बे समाव मोनदाङो थेंक इउ